बेवहाय नागारनानै होलांसै दा बेवहाय जाहाथे आयं नोङो नोंनि जोनोम बिमा बिफाया जेरै बिमा बिफाजों नोङो अनलायलायदोंमोन बेबायदिनो दिनै नोङो नैबे न'खराव जोंहा फंबायनि न'खराव फैदों दा बेवहायबो नोङो मोजाङै मोजां बिमा बिफाखौ जेरै मानिबोदोंमोन बेबायदिनो नोङो सोलिनानै जानांगौ मा खालामनो हिनजावनि फिसाया बिमा बिफा सानैनो गावनि जोनोम बिमा बिफा जोनोमगिरि बिमा बिफा आरो नैबे जोंहा दिनैहाय नोङो नैबे पाटलागावआव जिथुनाखि जुलि जाफैबाय हाबा जाफैबाय दा बेवहाय नोंनि बिहाव बिखुनजोआनो नोंनि आरो बिमा बिफा बेवहाय जाहाथे गावनि बिमा बिफाजों अरिजिनेल बिमा बिफाजों जेरै मोजाङै मोजां सोलिबोदों बेवहायबो जाहाथे मोजाङै मोजां सोलिलाङो आं बेखौनो आयं नोंखौ खावलायदों जाहाथे खुनु मा खालामनो नोंहा भाग्यआनो बेनो खोमा बेवहाय जरा जुलिया बेखौनो होनदों माने कपालर लिखन नाजाय खन्द जायहा जेरै खाफालाव लिरनाय दं बेखौ मालाबाबो खोमोरनो हाया आरो बे बुस्थुआ खोमोरनाय बुस्थु नङा आरो बे जाबाय आनान गसाया जेला जोनोम जागोन अब्लानो नोंहा ओरै ओरै रखम जानांगोन उमुकजों जरा जुलि जानांगोन बेखौ हरखानाय आरो बेखौनो होनदों माने कपालाव लिखन नाजाय खन्द दिनै जाहाथे आयं नोङो बे न'खराव जिथु सफैबाय मोजां मोजां सोलिनानै जादो दिनैनिफ्राय नोङो बै लाहाटिपारानि नोङो लाहाटिपारायाव जोनोम मोनदोंबाबो दिनैनिफ्राय नोङो नैबे पाटलागावनिसो नोङो जानोसै नोंनि बिमा बिफाया जि धोरोममोन जिबायदि सोलियोमोन बेखौ बाद होनानै दिनैनिफ्राय नोङो बे न'खरनि नियम निथि बे गामिनि रायजो राजानि जि नियम निथि दं धोरोम दं बे न'खरा जि धर्मआव दा बे धोरोमजों नोङो सोलिनानै जालांनायसै आरो आं खावलायदों जाहाथे नोङो मोजाङै मोजां सोलिनानै जा रावजोंबो बुंजानो नाङा जाहाथे आलासि दुमसि फैगोन जोंहा फंबायनि बे न'खरनि जाथि खुरमा बाय बाहागि फैगोन न'आव हाबसोनानै थानो नाङा रायलायाल'सिनो थानो नाङा जाहाथे फैबानो नोङो खामफ्लायबाबो बा सियार गंसे होनानैबाबो जेबो गैयाबा अब्ला गैयाबा गैया गय फाथै होनानैनो माबेनिमोन बबेनिमोन आंबो बारा सिनाय हायाखै बेफोरबायदि मोजां मथ' नोङो रायलाय होनलाय आरो बे गामिनि मानसिजों जाहाथे मोजां नोङो मिलायनानै जे सोरखौबा जि सोमोन्दो जायो आयंबा आयं सोरखौबा बिहावबा बिहाव बिबौबा बिबौ बेफोरबायदि सोमोन्दो लानानै मोजां मथ' जाहाथे सोलिदे आयं दे आरो खुनु जोंहा आं हौवा गोदानखौबो गोजा जावैसोखौबो जाहाथे नोङो जि नोंहा खाफालानो बिनो खोमा जरा जुलिया नोङो बेखौ जि मोनबाय नोङो बेनो आंनि थैस' थांस'नि होननानै साननानै लानांगोन मालाबाबो गावनि बिसिजों माने रागा रुगा जाबाबो जाहाथे एखेबारे मा होनो बेखौ गोसोआव चिरदिननि थाखाय गाज्रि मोननानै थानो नाङा दसेनो एखनबा फंसे बाथ्रा बुंगोन एखनबा दसेनो मिलायफिननांगोन बेबायदि सोलिनांगोन आरो होनखादों बेनिफ्राय नोंसोर जरा जुलि जाबाय जेथिया गोसोफ्रा एखे जानांगोन सोरबा रायखोमागोन सोरबा हरखोमागोन अब्लाबो नोंसोर मोजां मथ' मिलायनांगोन आरो दा जावैसोआ थायो दाबसेयाव दा मालाबा थांगोन सोरबा बायदिया मालाबा मोनसे बाथ्रा बुंहरनो हागौ बेफोरखौ उरा बाथरि बेफोरखौ गोसोआव लानो नाङा सत्य मिथा न'खराव मोजां मथ' माखासे बाथ्राफोरखौ खोनायोबा मोजां मथ' माने सिन्था खालामनानै सोरनिबा बुंनाय रावखौ लानानै मालाबाबो साननो नाङा दा हक आं गोलाव बुंनो सानाखै माने हरबो संबाय जिहेथुनाखि जरा जुलिया जाबायबा आयं आरो जावैसोनिल' खोथा नङा फंबायनि न'खरनिबो खोथा दङ जाहाथे दा फंबायाबो एसे
बबेबा हाबा हुखाखौ दानि मानसिफ्राथ' गासिबो सोलोंनानै फैजोबा नङा होमबा दानि जुगाव जाबाय शिक्षा जुग सोरबा लेखा फरायबाय एरिबाय खामानि दामानिथिं माखासे सानस'नो हाया सोरबाया माने संनाय खावनायावबो एक्सपार्ट नङा बेफोरखौ जाहाथे फंबायमोनाबो एसे रोङिखौ फोरोंनांगोन रोंजोबोआ बिमा बिफानाव बेफोर रोङिखौ एसेबाबो फोरोंलायनानै एसे माबालायनानै धैर्य हमलायनानै दे आफि ओरैबायदि नङा होमबा बेफोर दा बेखायनो गासिबो खामानिखौ बिमा बिफानाव सोलोंबोजोबा एखनबा दानि दिना जिहेथुनाखि शिक्षानि जुग दा बे शिक्षाखौ बयबो लुगैयो आरो दा बेखायनो आं होनदों माने जोंहा फंबायाबो माखासे रोङिफोरखौ मोजाङै बुजायलायनानै नै ओरै आफि ओरैबायदि दा आरो दाथ' आरो बेवाइ दंबावो नङा होमबा बेवायाबो जाहाथे बिफायाबो मोजाङै बिहामजो होननानै जाहाथे एसे माबाफोर जायोबा मोजाङै बुजायदो फोरोंदो बिमा बिफाया माखासेखौ फोरोंबाय माखासे हयथ' सोलोंनो थायो बेफोरखौ जाहाथे मोजाङै फोरोंलायो आं गोलाव बुंनो सानाखै थारमाने जिहेथुनाखि एखनबा फैयो एखनबा फैया आरो बुंनायनि माबा हुदा गैया नालाय बेफोरबायदि आरो जा हक आं बेखिनिखौनो बुंबाय आरो आंखौ जिथुनाखि फंनैसो बुंनो थिननायलाय आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि जिहेथु फंनैसो बोसोन होनाय बे बोसोनखौ होनानै आङो एसेयावनो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों रायजो नुजाथि फैनो हानाय लाहाटिफारा गामिनि रायजो राजा आरो जोंनि पाटला गामिनिनो रायजो राजा आरो दिनै बेवहाय आंहा गोथार जुलि सोमोन्दै बुंनांगौ दङ होननानै आं सानाखै गतिके जिहेतुके बिथांमोननिफ्रायनो बोसोनगिरिफोरा बोसोन होलांबाय आरो इनि उनाव आं माबा मोनसे बुंनो दंबावो होननानै आं सानाखै बे जिखिनि बोसोनगिरिया जिखिनि बोसोन होलांबाय बे न'खरनि बिमा बिफा आरो बै खैना गोदान हौवा गोदानखौ जिखिनि बोसोन होलांबाय बिनि थाखाय आङो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बेवहाय आं बारा बुंनो सानाखै नोंथांमोननि जितु लाहाटिफारा गामिनिफ्राय बे हाबाथिलियाव नुजाथिफैनायनि थाखाय नोंथांमोनखौबो गासैखौबो आं खेबसेयैनो रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बरिया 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 बिसोरखौ बिदाय हरदो सिन्था गैला आरो दिननिफ्राय नोंनि न' जाबायानो माबा गाज्रि मोनसे गोसोफोराव दुखु लानानै सान्दुं भाग जानानै बेफोर न'खराव जानाय खालामनायखौ